साननैसो गेजेराव क'क्राझाराव मेडिकेल कलेज आरो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै मोनसे दान्थे बिदान्थे सोलिनायखौ नुदों। फार्मासिस्ट एस'सिएशना बिनि थाखाय आन्दलन खालामनाय आरो सोरबा सोरबा राजनैतिक नेताफ्रा बेखौ राजनैतिक कालार फुननो नागिरनायखौबो आंनि नोजोराव गोलैदों, रायजो सरकारनि नोजोरावबो गोलैदों। आसामाव गासै 24टा मेडिकेल कलेज गायसननायनि थांखि जाबाय आरो माखासेया अलरेडि गायसनबाय, माखासेखौ गायसननो फारि लागासिनो दं। क'क्राझार मेडिकेल कलेजाव फैगौ बोसोरनिफ्रायनो जिहेतु एकाडेमिक सेसनखौ स्टार्ट खालामसिगोन, बेनि थाखाय बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय रेडि खालामनो थाखाय दा खामानि मावनाय जादों। मेडिकेल कलेजा जेराव जायो बेनि एसे खाथि खालायाव सिभिल हस्पिटालखौ दोननाय जायाखै जेरावबो। जेरै बरपेटायाव मेडिकेल कलेज गायसननायनि उनावहाय बरपेटा डिस्ट्रिक्ट सिभिल हस्पिटालखौ कलगासियावसो लांनाय जादों, बरपेटायाव दोननाय जायाखै। धुबुरीयाव सिभिल माने मेडिकेल कलेज गायसननाय लोगो लोगोनो धुबुरी सिभिल हस्पिटालखौ मार्च खालामनाय जादों। दा बिसिनाव सिभिल हस्पिटाल गैलिया। तेजपुराव जेला मेडिकेल कलेज गायसननो ओंखारदोंमोन, बे बाथ्राखौनो साननानै तेजपुरनि मानसिफ्रा मेडिकेल कलेजखौ तेजपुर टाउनाव नाङा होननानै रिजेक्ट खालामनानै दा बरसला समस्तिनि सिङावसो गायसनदों। बेनिखायनो तेजपुराव दा कनकलता सिभिल हस्पिटालाबो दं। दा क'क्राझार मेडिकेल कलेजखौ देबोरगाव बेसर गामियाव गायसननांगौ होननानै लानाय थांखिखौ जों लायाखै, सिगांनि गभर्नमेन्टआ लालांदों। महिलारिनि दैदेननाय काउन्सिल गभर्नमेन्ट आरो बिथांमोनजोंनो मदद होजानाय सरकारानो लालांदों। बै समाव बिथांमोना एसे गाइडलाइनफोरखौ नायोबा हामगौमोन, जे एफा खाथि खाथियाव मोननै हस्पिटाला जे थानो हाया, बे गाइडलाइनफोरखौ नायोबा मोजांमोन बा क्राइटेरियाफोरखौ नायोबा मोजां। नाथाय बै समाव नायाखिसै। दिनै बेखौ हेंथा होनानै आन्दलन खालामनायाव बाहाय जेबो मिनिं गैया। दा क'क्राझार रुपनाथ ब्रह्म हस्पिटाला बेखौ बोखारनाय जानाय नङा, नाथाय बिनि नामाव सिभिल सोदोबा थानाय नङा। बियो मेडिकेल कलेजनि आन्दाराव थांसिगोन, नाथाय रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल हिसाबै थालांगोन। जायगायाबो बाहायनो थागोन, अपिडि आरो बा बे गासैबो डिपार्टमेन्टफ्रानो फ्राय थालांगोन। मोनफा मोननै डिपार्टमेन्ट हयथ' सोलायलांगोन। आरो बे मेडिकेल कलेजनि सिङावनो फैनोसैखाय बे हस्पिटालनि सिकित्सा पद्धति, दा बे हिसाबै जोंहा बाहाय आपत्ति खालामनांगौ गैया। आरो जिथु गासै आसामावनो बे पलिसिखौ लादों, दा हयथ'बा फैगौ समाव क'क्राझार जिल्ला सिभिल हस्पिटालनि स्टेटासखौ बबेबा हस्पिटालाव हैगोन नांगौबा बाहेरायाव, बेनि थाखाय गभर्नमेन्टआ सिन्था खालामगोन, पलिसि लागोन। बबेबा हस्पिटाला डेभेलप जानानै हयथ'बा सिभिल हस्पिटाल जाहैनोबो हागौ। खिन्थु दा नैबे बेसरगाव आरो क'क्राझारनि गेजेराव जिहेतु जानथाया जोबोद खम आरो बाहाय मोननै हस्पिटाल गिदिर गिदिर थानो हाया, बे हिसाबै मेडिकेल कलेज थानाय लोगो लोगो सिभिल हस्पिटाल, प्राइभेट हस्पिटाला थाथों, गभर्नमेन्ट हस्पिटालखौ जों बिदि दोना। दा बे मोनसे गभर्नमेन्टनि डिसिसन। आरो बेनि गेजेरजों नैबे आरएनबि हस्पिटालाव खिन्थु डेभेलपसिन मोनसे सिकित्सा पद्धतियासो फैगोन। जेबो बोखारनाय जानाय नङा, गासै डिपार्टमेन्टफ्रा फ्राय थागोन, मोनसे मोननै हयथ'बा सोलाय सोल' जागोन। आरो प्रफेसारफ्रानो ट्रिटमेन्ट होगोन, शिक्षा लागोन, एडुकेसन जागोन आरो ट्रिटमेन्टआ जागोन। केन्सार हस्पिटाल फैफाबाय। जों एफा गिदिर मोनसे इन्सटिटिउसन मोननायाव एफा एनै गोरोबनानै एसे एडजास्ट खालामनानै एसे सालायलांनांगौनि बेलायाव जों बेखौ हेंथा होनानै जेबो जानाय नङा। खारन दिनैनि आन्दलना ओरैसो होननाय जादों, नांगौबा जोंनो सिभिल हस्पिटालखौनो नांगौ, मेडिकेल कलेजखौनो नाङा होननाय बायदि जागासिनो दं दिनैनि आन्दलना। जायफोरनाखि फार्मासिस्ट एस'सिएशननिफ्राय आन्दलन खालामदों, बिसोरथ' गिनाय दङ। बेसरगाव थांबा जों दखान होनो मोनगोन ना मोना, बर' एरियाखाय हयथ'बा सोरबा सोरबाया गुबुन हारिफ्रा गिदिं जानो हागौ। नाथाय मोनसे प्रश्न, फार्मासिस्ट फरायनानै लाइसेन्स मोननाय मानसिया बेसेबां दं? बिसोरनो दंबाथ' दाहालागै फार्मासि होखांसिगौमोन। दा बिसोरनो हैनांगोन। बिसोर नांगौबा डुवेल माने मोननै जायगायाव दखान होनो हाबावगोन। बिसोर क'क्राझारावबो दोनबाय आरो हजोंबो हैनो हाबाय। कारण फार्मासियाथ' बयनोबो नांगौ। बे बिथिंनिफ्राय बेखौ गिनानै बेखौ खालामनो नाङा। आरो हस्पिटालनि स्टेटासावसो एसे सोलायनाय लाबोदों। सिभिल हस्पिटाल जिहेतु थानो हाया, बे क'क्राझार मेडिकेल कलेजनि आन्दाराव थांसिगोन जिहेतु। नाथाय बे मुंखौ जोङो
बेनोबो दोनगोन आंबो लुबैयो आंबो बुंदों रायलायदोंबो आरो हस्पिटालाबो थालांगोन बियो हयथ'बा आर.एन.बि मेट्र' बा आर.एन.बि आरबान बिदिबो नाम जानोबो हागौ एफा एनै सोलाय सोल' जानानै आरो ओंखायनो बेखौ लानानै गोरोन्थि सानलायनाय मानाय बे बाथ्राफोरखौ जोङो ज्राब गारनानै मेडिकेल कलेजखौ साक्सेस खालामनो थाखाय खारन जोंनि गेजेराव हस्पिटाल थाबाबो डक्टर गैयैनि जाहोना जाबाय डाक्टारनि आंखाल दा जोंनि मेडिकेल कलेजा जेला बोसोरब्रै बोसोरबासोनि उनावहाय डाक्टार दिहुनहैगोन बेनिफ्रायनो 100 जनसो डक्टरफ्रा जेला ओंखारहैगोन अब्ला बे जोंनि ओनसोलावबो आरो बिदिजोंसो जोङो जोंनि मेडिकेल बा हेल्थ सेक्टराव जिखिनि जेंना नुजादों जों बेखौ फोजोबनो हागोन दा बेनिखायनो जोंनि गेजेराव बेखौ लानानै गोरोन्थि सानलायनो नाङा राजनितिबो खालामनो नाङा आरो बे डिसिसनखौथ' जों लायाखै दिनैनि गभर्नमेन्टआ BPFनि समावनो लानाय BPFआ दिसपुरावबो गभर्नमेन्टमोन बिसोरनो लादों जुदि बे मेडिकेल कलेजखौ बाहाय गायसननाया गोरोन्थिबा बिसोरनो गोरोन्थि डिसिसन लादों आरो बेखौ राजनिति खालामनो नाङा होननानै जों जेबो खालामाखै आं गोरोन्थिबो बुंनो नागिराखै बिसोर गोरोन्थि बुंनायखौसो आं बुंदों मेडिकेल कलेज मोनबाय बेनिफ्राय देरसिन मा नांबावगौ जों एफा एनैखौ जों एडजास्ट खालामलांनांगोन दा ओंखायनो आं बयखौबो खावलायो जे बेबायदि बिबादाव थायालासिनो जोङो दावगानायनि फारसे थांनांगौ आरो क'क्राझार आर.एन.बि हस्पिटालखौ आर.एन.बि मुङैनो हस्पिटाल आकाराव बाहाय दोननांगौ बेनि सायाव आंबो दङ जिहेतु आंबो सरकारखौ अलरेडि बुंबाय आरो काउन्सिलनिफ्रायबो बुंबाय एडुकेसन कमिसना ड्राफ्टआ फोसावाखै बे 2007नि ड्राफ्टखौ लानानै गन्डगल जादों बे 2007नि ड्राफ्टखौ लानानै जेबो जानाय नङा बेखौ मिथिनानै लानाया मोजां दा गोदान ड्राफ्ट ओंखारगोन ड्राफ्ट ओंखारनायनि उनाव बाथ्राखौ बुंनो हागोन नाथाय दा जोङो बे सुजुगखौ लानो रोङोबा जोङो नाजागासिनो दङ जों खिलन्जिया मानसिफ्रा बोरैहाय सिकिउर जायो आरो बिटिसि ओनसोलावबो प्राय माने जुदि 14थासो समस्ति जों मोननो हायो थ' 14थानि गेजेराव जों थागिबि मानसिफोरनि रैखाथिखौ नायनानै बांसिन समस्तिखौ जोंनि आखायाव दोननायनि मोनसे प्लेनिङाव जों जिहेतु दंबाय थायो आरो गथै आसामावनो थागिबि मानसिफोरनि आखायाव बांसिन समस्तिया थानांगौ बे मोनसे गल्डेन अपरचुनिटि बेखौ लानानै राजनिति खालामनायाथ' थिग नङा आरो जों बाहेरायाव आन्दलन खालामबाय थानानैबो जेबो मोननाय नङा डिलिमिटेसन कमिसना आन्दलननि खोथाखौ खोनासङा बिसोर थांगोन ल'जों थांगोन आरो टाइमाव पाब्लिकफ्रा रिप्रेजेन्टेसन होनो मोनगोन हयतोबा संगठनफ्रा बे समाव मोजां रोखोमै हो नाजावजाथाव रोखोमै सातनि ड्राफ्ट मथेसो फैनाय बाथ्रा जों बेखौ एसे रिमडेल खालामफिनो दाबो मोनसे चान्स दङ जों बेखौनो मावगासिनो दङ जों आसा खालामो जिहेतु कमिसननि आन्दाराव दङ आं सियर बा सात्र हिसाबै बुंनाया थिग नङा खिन्थु जों बिनि थाखाय नाजाबाय थादों मोजां खबरखौनो मोनगोन होननानै आं सानो आरो आं बुंनोबो नाजायो ओंखायनो जों निराश जानो नाङा जोङो जि हायो नाजाबाय थादों आरो जोंनि रिजार्भेसना जाहाथे लस जाया आरो जों बांसिन सिट मोनगोन काउन्सिल सिङाव आरो दाखालि जेनेबा तामुलपुरा डिस्ट्रिक्टखौ मार्च खालामनानै बाक्सायाव बुजाबनाय जादों बेयावबो बहुतखिनि खोथा हाबनानै दङ जों डिलिमिटेसनजों डाइरेक्ट सोमोन्दो दं होननानै बुंनो हाया जों खिन्थु इन्टारनेलि बेवहाय बहुद खोथा हाबनानै दङ स' बेखौ जोङो सामयिक भाबै बेखौ जों बिदि खालामनो गोनां जादों आरो माखासे बाहेरानि गामि सोदेरफैनायाव जोंहा लाब जादों मानो होनना बुंबा जोङो जोंनि समस्तिया खमायगौमोन हयथ' समस्तिया खमायलांनो नागिरदोंमोन दा बेवहाय जों समस्तिखौ 14था लाखिनांगौनि थागिदायाव जों बिदि प्रस्ताब बानायदों आरो हानायमानि जोंनि प्रस्ताबखौनो मानिहोनो थाखाय डिलिमिटेसनावबो जोङो अल पार्टि लेभेलावबो रायज्लायबाय थादों मारै मावनो हायो जोंनि थाखाय मोजां जागोन होननानै आं आसा खालामो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव
फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।